मोजांसोदो अर सायदो बा आं साइकेलबो सलायनो रोंगोन ना मिथिया नाखामोन आं साइकेल मा होनदों नोङो नै जोंहा सजना होनदों सजना मा बेरबाय ओइ मानो जागोन नो हेपि तेरे मेरे लाबो हेपि आलुनाय ना सजना दंफां बै सजना होनदों बारा थायाखै नोंखा आइयाव फांसे दंबोयो तेलिमेलि गोलैबाय नोंजों फोरो नुवाखैनो हाङो मोनसेबो इलाय खाथियावनो नुवाखै नोङो नैलाय ओइलाय मा काना आं नुबाय र' फोरो गैयानोखा फिथाइयानो ओइ फांसेनिफ्राय बाहानै फांसे बांसिन दोङो ओइ फांसे बांसिन दोङो नै गाइसमोन खामानि मावग्राफोरनो साहैनाय दङो जोंहा दिनै आंनि हिसाननि माबाखौ बानायनो नागिरदों आरोना न' बानायनायदो अखा सिबाय थानायखाय फाइनेलि नै ओंखायनो साहैनि मिस्ट्रिफोरनो गैया वाट्सआप नै मसलि दय लाखिदोंमोन दा संगोन मादो संगोन मिथिया आङो दिनै जोंहा बिराद खामानि दोङो आलासिबो फैगोन माबाबो फैगोन बेखायनो नै अर जानबाय थादों ओमफ्राय बेखौ दालिखौ सुना फैनि ओमफ्राय नैबे दा थादो आलु भाजा संगोन उसके बाद नै दालिदो सजना न'निनो सजना अर्गेनिक सजना लकेल सजना बहुत खामानि दोङो दिनै ओंखाम संथ'वाखैनो दासो संगोन आं दिनै बेहस जाफ्लानांगोन मोनासो फिल्टारावबो दै दोङो दैखौनो सराखै हे भगवान साहा लोंनायदो बिस्कुटदो नै मा ओंखाम उखैबाय ओंखाम उखैबाथाय एकदम खयज' हाया जादों फुङावनो ओंखाम जाबाय थाखागोन नङाबाथ' सिगाङो साननि ओंखामखौ एथायावसो जायोमोन जा ओमफ्राय सानाव खनसेल' ओरैनोबाबोथ' सानाव खनसेल' जाखायो ओमफ्राय होमबाबो एथायाव जायोमोन ओमफ्राय हराव ओमफ्राय दायो 10टासोआव जायो ओमफ्राय हराव ओमफ्राय दिनै मोनजायाखै बांद्राय गोदैबो जानाय आङो मोजां नाङा जानो माबा मा होनो मुगुआ बोरैबाय फिस्ला जायोलै मुगु दालिया मुसुरा मोजां जायो खिन्थु जानो ओमफ्राय मुगुखौ मारैबा फिस्ला मोनो आङो मुगुल' सङा नायसन फिस्ला जायो जानो गुसु आंखौ खोमसि सोंदों मा मदाय बायदि फुङावनो उथिबाय खाला लगायबाय दुगैनानै खाला लगायखांनानै मैगं सायनाबाय हि सुबाय दा आरो साहा फुदुंबाय माबा माबि मावबाय खामानियानो खामानि सोरांबानो खामानि मा नायगोन आंलाय मा न'आव जोनोम मोननांगौ मा न'आव जोनोम मोनफ्लांखो आङो बाथोन देनो ओमफ्राय दायो दा नङाबा रायजालायगोनसो आङो मोजांसोदो अर सायदो इमान हामा दिना मोनफैलायबाय जेखौ आं बिराद नायनो बायो बे बोथोरानो जाबाय गोलोम बोथोर बिराद नायनो बायो आं गोलोम बोथोरखौ हाया फिल्टाराव दै होलायबाय आङो बुंदोंमोन ना आं लोगोफोर मार्च मासआ बिराद हामा होननानै फाइनेलि दाख्लै मैया 30 खालि आरो ना जायखिजाया 30 शनिबार खालि बिराद 31 दोङो नोगोर 31 शनिबार खालि बिराद गोदोर माबा घटनाजों थांबाय आरोना जोंहा माने आंबो आखाइखौ हाथ्रिदो देनानै लाफ्लांबाय बिराद मावथि नालाय ओमफ्राय जोंहा फादारा डिउटिनिफ्राय फैबाय थानाय टाइमाव मोनायाव एक्सिडेन्ट लेंग्रा जाना दोङो थाबायगासिनो लेंग्राबाबो दल' थाया नों मा सानदों थेवबो थाबायगासिनो दायो स्कुटिया बायदों ओमफ्राय आखाइफोरा दोलादो आरोना ओमफ्राय आथिङाव मोनब्रै सिलाय जादों मादि जानाय बेखौ उनाव खोन्थालायगोन गासिमोन आं दायो दखानाव थांनि ओमफ्राय मोजां हामाब्रा खारना खारा स्कुटिया ओमफ्राय स्कुटिखौ साइकेलजों थांगोन दे बेदर लाना फैनि नाया थोनाय नङा ओंखायनो बेदर लाबोगोन बेदर बयलार बा आं साइकेलबो सलायनो रोंगोन ना मिथिया नाखामोन आं साइकेल सलायनो रोंगोन दखन आं खासि थरा लांफैदो खासि थरा माथिं मोजां माथिं हामा दासो अखा गोलैना मोजां जासिगोन आया
हो जायगा नै गाइस मोन आंनि बेस्ट थालि दिनै नाय ये बानलु बाथोन दय मैगं होना देदोंमोन बेखौनो जानोसै आङो संख्रिखौ जि मस्ला खादां दै सोमना जागोन नालाय बेखायनो दिनै हरनि बेदर जानोसै मार ओंखाम उखैदों आंखो ओमफ्राय ओंखाम ओंख्रि मोननायखौ नेबाय थाबाथाय मोनजानाय नङा मानो होनबा आलासि फैगोन आलासिनिफ्राय बासो ओंखाम जागोन ओंखायनो दायो आं जाग्रोनोसै आरो रुनाय माइरंखौ रुनाय ओंखामखौ अरग'नो नालाय खुगा सुगा देवलाय आइनि आंखौ नेगासिनो आहा बानलु गोरान सामब्राम पियाज देनानै जानांगौ बेखौ मा गोथाव मोनखायो आङो खुसेरल'सो लाबोदों ला बाजारनिफ्राय जाखांना खानसे सुनायखाय मेंलायलायबाय नै आंना न' गोदाना बानायगासिनो गासमोन जोंहानि गया नै इमान फिसा फिसा ओमफ्राय नै इमान फिसासा गय ओमफ्राय नै वाव जि साफाखाना गया हाहा जानोसै आंखौनो लाय बाजियासो बेग गोदान बल होनदो होमबा थांबाथाय लानोलै फाइनेलि गाइसमोन दासो सुटि आरोना माने आलासिफोरा बेलासिसो मोनफैबाय ओमफ्राय बिसोरनो आरो ओंखामआ गुसु जानायनि आरो ओंखाम गोदान संनानै होफिनबाय जाहोबाय साहा लोंहोबाय ओमफ्राय दासो सुटि ओमफ्राय दायो आरो ओंखाम जालायगोन न'निया मा बुंबावनो आरो बादि जियानो जा ओमफ्राय दिनैनि भिडिअ बेसिमानसै माबायदि मोनखो नोंथांमोना अननानै कमेन्ट बक्सआव खोन्थाहरदो लोगोसे लाइक कमेन्ट शेयार खालामनानै होदो बाय बाय लोगोफोर लोगो मोनफिनगोन नेक्स्ट भिडिअ